BPF नि मिटिं जाबोला UPP नि मानसिफ्रा सोरबा थाङा आरो जुदि सोरबा थाङो होनना बुङोबा आंनो बिनि फोरमानखौ हो माबा अरुण'दय स्किम फैगासिनो दङ बेखौ दाननानै होगोन साननै नोंथांमोना नुबाय थानाय ससियेल मिडियायावहाय राजनितिनि जोंनाव बिराद दोहौ जागासिनो दङ जोंनि बिटिआरआव नाथाय आसामाव दासिमबो नांथ'वाखै बारा खिन्थु जोंनि बिटिआरआवहाय बिराद दोहौ जादों बावहाय नोंथांमोना मोननैसो बाथ्रा खोनादों जे BPF नि मेल मिटिंआव थाङोबा रेशन कार्ड दाननानै होगोन आरो जब कार्ड दाननानै होगोन बे बाथ्राखौ बुंदों जायफोर दा रुलिं गभर्नमेन्टआव दङ बिथांमोना एबा बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा बे बाथ्राखौ बुंदों होननानै जेनेखि बाक्सायाव जेनेखि जानाय BPF नि मेलावहाय आगु जेनेखि BTC नि डिपुटि चिफ खाम्फा बरगयारिया बे बाथ्राखौ मिडियानि गेजेराव फोसावनानै होदों बिथाङा खाम्फा बरगयारि सारा बुंनाय बायदिब्ला कि जेनेखि BPF नि बे समाव बिराद गिदिर मोनसे जयनिं प्रग्राम लादोंमोन दा बेखौ माबोरैबा होबथानो हायो बेनि प्लेन आरो पलिसिखौ लानानै माखासे UPP नि दैदेनगिरिफ्रा जे गामि साखाथियाव एबा मिटिंनि एसे गोजानावहाय जेनेबा 2 किल'मिटारसो गोजानावहाय बिथांमोना मोनसे प्रग्राम खालामदों आरो जयनिं माने फेक जयनिं खालामफ्लादों होननानै दिनै खाम्फा बरगयारि सारा बुंदों आरो एक्चुअली मा जायो लोगोफोर नोंथांमोना मिन्थिखागौ नङा होमबा सो राजनितिनि बेलायावहाय नोंथांमोना मिन्थिखागौ माब्रैबा मानसिखौहाय कनभिन्स खालामनानै गावनि पार्टियावहाय पार्मानेन्टलि लाखिनो हायो बेनि थाखाय माब्लाबा गोबां गेदेर गिदिर खोथा बुंनांगौ जानानै फैयो बेखौ राजनितिक दैदेनगिरि बिथांमोनासो मिथिगौ मानो होनना बुङोबा बहुतनि खोथा दङ दा जोंनि गेजेराव साधारन मानसि नागिरनानै मोननो थांनाय नङा सरासनस्रा मानसि होननाय जोंनाव गैला दा मायाव जोंनि बिटिआर हालामाव आसामाव थानो हागौ खोमा आं मिथिया किन्तु जोंनि BTCआवहाय जोंनि बिटिआरआवहाय खुनु मोनसे साधारन पाब्लिक नोंथांमोना एबा नुनो मोननाय नङा नुगोन नामा सोरबा होननो हागौ आरोना किन्तु साधारन मानसिया बहुत खम साधारन मानसि थाबानो डेन्जार दंसै दानि बोथोराव मानोना नोंनो उमुक होनाय नङा थामुखा होनाय नङा फोरला होनाय नङा बिदि आरोना स' बिनिखायनो मोनसे नङा मोनसे जाखाना थाखागोन आरो दा जोंनि गेजेरावहाय मा जायो बिनिखायनो साधारन मानसिफ्रा बिराद बाङाय जानायनि खाथिरावनो जोंनि गेजेरावहाय मा जादों गामि ओनसोलावबो मालाबा दाङाबाजि जायो जिखिनि फिसा मोनसे जाथाय जाबानो फिसा मोनसे मेल मिटिं जाबानो फिसा मोनसे हाबा हुखा जाबाबो जोंनि गेजेराव दा मा फैयो राजनितिनि बाथ्रा फैयो बे उमुक पार्टिनिसो बे उमुक पार्टिनि स' बिदि होनानै गावजों गाव निउस सिलायो नङा होमबा थिग बिदिनो दिनै राजनितिनि खेथ्रआवबो बे आरोना माब्रैबा गावनि मानसिखौ कनभिन्स खालामनो हायो माब्रैबा गावनि थाखानाय जेनेखि सापर्टारफोर बेखौ अराय गोजोरै लाखिनो हायो खोमा बिदि साननानै माबा मोनसे बुंनानै बे खामानिखौ मावो आरो नोङो BPF नि दा रुलिं गभर्नमेन्टआ होनगोन आरोना नोङो जुदि BPF नि मिटिङाव थाङोबा नोंनो आयनाखौ सफैबाबो होनाय नङा दानगोन नोङो जुदि BPF नि मिटिङाव थाङोबा मा खालामगोन नोंनि रेशन कार्डखौ दाननानै होगोन नोंनि जब कार्ड दानगोन नोंहा नै माबा अरुण'दय स्किम फैगासिनो दङ बेखौ दाननानै होगोन सब बायदि बायदि आरोना बा सेल्फ हेल्प ग्रुप दाबा सेल्फ हेल्प ग्रुपखौ दाननानै होगोन माबा होगोन हेन बेफोरबायदि खामानिया गासिबो राजनितिकआव जाखायो जाया नङा जायो बेवहाय सोरबाया दुग्गाना लाबो जानाय नङा जे बै समाव BPFआ बुङाखै होनबा जागोन नामा BPFआबो बै समाव बुंदों माबा मोनसे दानना होगोन न' दंबा दानना होगोन साथा सफैदों होनाय नङा मुसारि सफैदों होनाय नङा स' बेफोर बाथ्राया सिगां समनिफ्रायनो सोलिबोनाय बाथ्राखा स' बे गोदान नङा आरोना मायाव जोंनि बिटिआरआव बे जाथाया गोदान नङा दा बाथ्राया जाबाय मा जोंना रायजो राजाफ्रा नैखौ बुजिनांगौ जे दानि जेनेखि गभर्नमेन्टआ मा मावदों दानि गभर्नमेन्टआ ओरैनो जिरायनानै थामारदों ना गावसिनि उदैखौ लायमारदों ना पाब्लिकनि थाखाय मावदों ना पाब्लिकनि खहानि थाखाय मावदों स' बेखौ जोङो सालिजारि खालामनानैसो फैबाय थानाय समाव जोङो जोंनि नैबे जोंनि आसिखौ बाहा थुनांगौ जोङो थुनांगोन आरो मानोना जोंनो सुबुं माहारिनो जेब्लायबो जोंनो मा नांगौ जौगानाय नांगौ नङा होमबा स' डेभेलप नांगौ स' बिनिखायनो दानि गभर्नमेन्टआ जुदि मोजां मावदोंबा बेनो थागोन बिटिआरआव नङा होमबा आरो गमामा जुदि गाज्रि जादोंबा बेखौ आं बुंबा जानाय नङा सोरबा खाम्फा बुंबा हानाय नङा सोरबा हाग्रामा बुंबा हानाय नङा सोरबा प्रमद बर' सार बुंबाबो हानाय नङा बेखौ रायजो राजायासो डिसाइड खालामगोन आरो बिसोरसो भटखौ होगोन मानोना सासेया नों इसिबां बुरजा भट होनो हाया नालाय स' रायजो राजाफ्राबो मिन्थियो नों हाजारखि बुङा मानो दिनै रायजो राजाफ्रा मिन्थिगौ बे इलेक्सननि थाखायसो बुंदों
नङा होमबा हाजारखि नोङो माबा बुङा मानो मिथिगौ बे इलेक्सन थाखायसो बुंदों खिन्थु प्रेक्टिकेलि जाय मानसिया जे खामानिखौ मावनानै देखायगासिनो दङ स' बेजों अट'मेटिकलि रायजो राजा थाखागोन नङा होमबा आरो नोंसोरो मालाबा नायदों नङा होमबा UPPL नि मिटिं जायोब्ला BPF नि दैदेनगिरिफ्रा थाङो नामा एबा BPF सापर्टारफ्रा थांगोन नामा रायजो राजाफ्रा बा BJP सापर्टारफ्रा थांगोन नामा UPPL नि मिटिङाव थाङा ना मालाबाबो स' BPF नि मिटिं जाबोला UPPL नि मानसिफ्रा सोरबा थांगोन मिटिं खोनासंनो सोरबा थांगोन रावबो थाङा बा BJP नि मिटिं जाबाय बावहाय सोरबा BPF नि मानसिया थांगोन नामा मिटिंखौ सोर खोनासङो गामियाव थानाय रायजो राजाफोर दाना गामियाव थानाय गासैबो रायजो राजाफ्रानो पार्टी जाजोबखाबायबा गासैबो पार्टीनि दैदेनगिरि जाखाजोब्बायबा साधारन मानसिया गैखालाबा हा होमबा BPF सापर्टारा BPF नि थांखागोन UPPL नि सापर्टार माने रायजो राजाफ्रा UPPL नि मिथिङाव थांखागोन अबा जोङो सोरखौबा होबथानाय सोरखौबा माबानाय जा बुंनानै जेबो लाब जानाय नङा नङा होमबा मानोना फैखायाखा BPF नि मिथिङाव UPPL नि सापर्टार रायजो राजाफ्रा थांखाया नङा होमबा आरो UPPL नि मिथिङाव BPF खौ मोजां मोनग्रा रायजो राजाफ्रा हाजार लेंबाबो थांखाया फैसा होबाबो थांखाया मानोना बिसिनि मोनदांथिफ्रानो कनसेप्टफ्रानो माने जुदा जाखायो मालाबाबो रावबो BJP पार्टियाव थांखाया मिथिबायना स' बिनिखायनो जों बे आयदानि सायाव राजनितिनि दैदेनगिरि सारमोना मा बुङो बे सारमोननि खोथा जों बेखौ लानानै जोंनि समाजाव गुबुंले बार होनो नाङा मानोना जेनेबा दैदेनगिरि हिसाबै बिथांमोना राजनिति दैदेननाय हिसाबै भटखौ मोननो थाखाय पाब्लिकखौ कनभिन्स खालामनो थाखाय गोबांथार बाथ्रा बुङो खिन्थु गासिबो जेनुइन जाजोबा गासिबो सैथो नंजोबा आरोना स' आं बेखौ नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामबाय आंनि मोन्दांथिसो जायो आंनि मोन्दांथिखौ आं शेयार खालामदों आरोना नोंथांमोना माबायदि शेयार मोन्दाङो आं मिथिया खिन्थु माब्लाबाबो BPF नि माने रायजो राजाफ्रा UPPL नि मिथिङाव थाङा UPPL नि सापर्टारफ्रा रावबो BPF नि मिथिङाव थांखाया बे रोखा बे फाइनालखा आरो जुदि सोरबा थाङो होनना बुङोबा आंनो बिनि फोरमानखौ हो प्रुफखौ हो गमा सोरबा थांमारो नामा BPF नि सापर्टारफ्रा UPPL नि मिथिङाव थांगोन नामा मालाबा आरो UPPL नि दैदेनगिरिफ्रा BPF एबा UPPL सापर्टारफ्रा BPF नि मिथिङाव थांगोन नामा सोरबा खिथानो हायोबा खिथादो आंनो दे आंनो खिथा आंनि गोनां थेंक इउ आं बेखिनि नोंथांमोननो माने कनसेप्टखौ आं क्लियार होनानै होबाय आरोखि